खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गोजोननायखौ आंनि केकेलाय बड' रादाबनिफ्राय जासिहरग्रोनाय थाबाय। बेजों लोगोसे नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिग्रोनाय थाबाय दे। आं नोंथांमोननिसिम रेगुलार भिडिअ लाबोनो आरो रादाब लाबोबाय थानो हानाय जायाखै आंनि पार्सनेल खामानिनि थाखाय गोबां खामानि थानायनि जाहोनाव। बेनिखायनो नोंथांमोननिसिम आंनि साबस्क्राइबार आरो भिउसारफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिग्रोनाय थाबाय। आं सानो नोंथांमोनहा अनसायनायनि गेजेरजों आंनि बे केकेलाय बड' रादाबखौ नायलांबाय थागोन। उनाव देरोब्ला बे चेनेला आङो गुबुन इडुकेटेड मानसिफोरनो गथायनानै होनायनि मोनसे थिरांथा लादों। बेनि थाखायनो नोंथांमोना अरायबो आंनि बे चेनेलखौ अनसायलांगोन होननानै आङो गेदेर मिजिं थाबाय। अन्नानै चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम। दासिमनि मोननैसो खौरांखौ नोंथांमोननो लानानै फैलायबाय। अन्नानै रादाबखौ जोबजासे खोनासंलां। दानिया फै जोङो दिनैनि गाहाय रादाबाव। मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां। गोबां फोरोंगिरिफ्रा रंजादोंमोन। 1999 मायथाइनिफ्रायनो खस्थ' खालामबोनाय भेन्सार स्कुलाव खाथिबोनाय फोरोंगिरिफोरनि थांनाय 14 जुलाइआव माखासे टिउटर एबा लोगो फोरोंगिरिफोरखौ दिसननाय जादोंमोन। दा बिसिनि साख्रिफोरखौ एपइन्टमेन्टखौ उथायनानै लाफिननाय जाबाय होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जायो। बेखौ दा बिटिसिनि डाइरेक्टर अफ इडुकेसन डिपार्टमेन्टआ दिखांनानै लाफिननाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला सिगांबो डिआइ एबा डिअनि गेजेरजोंहाय 2008 आरो 10 मायथाइयावहाय गोबां फोरोंगिरिफोरखौ थिसननाय जादोंमोन आरो बिसोरखौहाय बोखारनानै लाफिननाय जादोंमोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। आरो बिसोरखौहाय 2015 मायथाइयाव रेगुलार खालामफिनदों होननानै जोङो मिथिनो मोनदों। दानि जे 302 फोरोंगिरिफोरखौ दिसननाय जाहोना हाइकर्टनिफ्राय एसआइइउ एबा डब्लिउपिटि डिपार्टमेन्टखौ नारसिननायनि जाहोनाव होनो गोनां जादोंमोन। दा बेखौ मोजाङै नायबिजिरफिननांगौ होननानै बिटिसि डाइरेक्टर अफ इडुकेसन डिपार्टमेन्टआ फोसावनानै होफिननायनि जाहोनाव बिथांमोनहा 14 जुलाइआव दिसननाय फोरोंगिरि, लोगो फोरोंगिरि आरो टिउटरफोरखौ बोखांनानै लाफिननाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। मोनसे गेदेरथार खौरां। गोबां सुबुंफोरा इउपिपिएल आरो बिपिएफ नागारनानै बिजेपि हान्जायाव हाबगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। मैयाबो 14 नं चिरां दुवारावहाय 50निबो बारा सुबुंफोर बिजेपि हान्जायाव हाबहैदों होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जायो। फैगौ बिसायख'थियावहाय इउपिपिएल आरो बिजेपिजों सिट शेयारिं गेलेनाय नङा। बिजेपि हान्जाया हारसिङै गेलेनानै बिटिसिआवबो सरकार दागोन होननानै बिथांमोनहा थांखि दैखांदों आरो बिथांमोनहा गोबां खामानि मावगासिनो दङ होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जायो। बेखौनो गोबां सुबुंफोरा सोंथि खालामदों। फैगौ बिसायख'थियावहाय बिजेपि हान्जाया जोंनि बिटिसिआवबो सरकार दागोन नामा होननानै बे गासै पाब्लिकफोर आरो साधारन सुबुंफोरनि गेजेरावबो मोनसे सोंथि फैनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। जोंनि आसामाव जाफ्लेबाय थानाय मोनसे खौरां सिखाव खावनाय, दाखाथि मावनाय बेफोर खामानिया जागासिनो दङ। बेबायदिनो मैयाबो सानै आइजोनिफ्राय गंसे जलंगाखौ सेख'नानै सानै सिखावआ खारदोंमोन। बे सिखावफ्रा आसामाव मावदोंमोनब्लाबो बिसोरो आसामनि नङा होननानै सिनायथि मोननाय जादों। बिसोरो बिहार किसानगन्जनिसोमोन। बिसोरो आसामनि AS01EG 9881 बाइक लानानै बिसोरो सानै सिखावआ सानै आइजोनिफ्राय बेगखौ सिख'नानै लांदोंमोनब्लाबो बिसोरनि 50,000 फैसाखौ लांनो हानाय जायाखै होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। सानैबो अभार स्पिड गारि सालायलांनाय समावनो अमिरगवाला मुंनि सासे सुबुङा जायगायावनो थैदों आरो रहित सिं मुंनि सुबुङा गोब्राबथार जखम जादों। दा बेखौहाय बरपेटा मेडिकेल कलेजावहाय दिसननानै फाहामथाय होगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया बरपेटा सिमला र'डआव जादों। कलबारि ओनसोलनि सानै आइजोआ सेल्फ हेल्प ग्रुपनि 50,000 फैसा बेंक अफ इन्डियानिफ्राय बख'नानै लांगासिनो दङमोन। बेखौनो मनायाव लादों साननानै मनाखौ सेख'नानै खारनायाव बे जाथाया जाहैदों होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जायो। मोनसे गेदेरथार खौरां। इन्डियान इलेक्शन कमिशन एबा बिसायख'थि आय'गआ मोनसे गेदेरथार फोसावनानै होदों। सोरबाफोर भटार लिस्टआव गाखोआखैब्ला 18 बोसोर बैसो बारनांगौ जानाय नंला। 17 बोसोर बारनाय लोगो लोगोनो एप्लाइ खालामनो हागोन होननानै इन्डियान इलेक्शन कमिशना फोसावनानै होनाय जादों। 1 जानुवारिनि अनगायैबो
1 एप्रिल, 1 जुलाइ, 1 अक्ट'आव एप्लाइ खालामनो हानाय जागोन आरो 3 दाननि उनावनो रिजाल्टखौ मोननाय जागोन एबा नाम गाखोदोंना गाखोआखै बिनि उत्तरखौ मोननाय जागोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।